Dizayn alashi. Lashdi. Hey guys, good morning. आंनि गोदान मोनसे भिडिअ फिन खेबसे नोंथांखौ बरायनाय थाबाय। थ' दिनैनि ब्लगा बोरावबो थांनाय जानाय नङा आरोना न'आवनो जागोन दिनैनि ब्लगा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। माने जोंहा न'आव एसे फोरबो दं बेखौनो आं ब्लग लाना फैबाय माने मानसि फोरबो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबासो मिथिगोन आरोना बेनिखायनो भिडिअखौ नायलांबाय था नोंथांमोना। बिदिब्ला आं दुगैग्रोना लानि लोगोफोरना। गोजांदो गाइस। दा नै सियारफोरखौ सोना दोनखाजोब्बाय गाइस। बिनिफ्राय बोरमा मानै फैदो फिसा। नै जा दं आंनि हिर' बिनिफ्राय नै सियारफोरखौ सोना दोनखाजोब्बाय आरो लायनै गाइस। नोंथांमोना भिडिअ नायलांबाय थाबासो मिथिगोन आरो ना मानसियाव जागोन ब्लगा माने मा फोरबो दंना। बिदिब्ला गाइस आं दुगैग्रोना लानि आरोना। आंनिया नै मोखाङानो मा जाना दं माने लेथ्रा जाना दं माने दुगैथ'वाखैनो आरो ना बेनिखायनो दुगैना लानोसै बेनिफ्राय लोगो मोनसिगोन लोगोफोर ना थौदो बिदिब्ला दुगैग्रोनि गाइस। थ' गाइस दुगैखांबाय आं गोजांबायबो गस्ला गोदान गानखांबाय नै गाइस नायनो हागोन नोंथांमोना नै बेनिफ्राय आं गामसा गोदान नागिरनि गाइस सेटारथ' ना गामसा गोदान नांगौ आंनो नैखौनो गाननोसैलाय गाइस। बेखौ गाननोसै गाइस गामसा गोदान मोनबाय गांसे बेखौ फांना दोनथ'नोसै गानना लागोन आरो गाइस न' र'। So guys, I'm ready. Guys, ang gambira. Pinufay da nalikor, nagiring nalikor guys, nalikor ang ni. Nayarong tani, taisi wanca kurang guys, no? Kita nalagar na, mungkin mungkin. Wah, sika lah. Sikalabai guys, ini final gue dan kernia na, lama ya nih, jangan psha nih. Asyik di sana alasy. Lashdi. Mana nda? Nangda ular. Ular iya sih, ayo senangan nggak? Dapur teman. Tuh di belakang pernah nalak kita nalak ni, ini fry ini bukan? Ini fry za fadar dong, fadar batu guli gina, nang kamu na proses ke, mana fry kan cik dintilangan ada nang. Mana ma bisa jengni fry kan cia, mana perbuni fry kan cia, nang kamu na full proses nang naga na, bengen video kau naga metal lagi pernah, dan kan tatua mana perbu, tuh video kau naga metal lagi pernah. Tuh guys, abu dong kayak abu ku mana dia na, dia abu dong kayak bener abu mana nih mau kau na, yang nalar lu dan na baik guys, itu mana kau na, abu mau berong dia, na, mana video mau kawai, ini pada ini itu perbu bantai bayang kamu geli jane na, kamu geli ini, tu jane na perbu nih, kamu geli ini perbu nih, abu gubang rekam tayar na jengnya itu, kamu geli ini perbu na, perbu nih biasa hibai. Batu kan ada, batu kan dengan itu, Google ini, sudah nabi ko batu nih jangan nang tamu nang lambat, video ko ang proses ganti langan, mau bisa apa ganti, ini pray apa pun ane mau lambat kan, na ada uri apa pun ane mau lambat kan, kamu nang just video ko nang lambat, mau bisa hari ganti dong, na guys, pray yang ini, mana bay pali, kedan, bihuan ladeng, arne pali lagan anda dos you guys. Lato dong arna beku he, karena pala kan, kamu na video ko na ilang betas just, nah, kamu na mix kabe, kamu gulin puzanya na, jadi ini video, tuh dulu lah, terus you know, digumulasi na. Look guys.
बारा गोलाव जानाय नङा मा भिडिअ लाबाय थानो मोनखानाय गोलाव जानाय नङा आरोना माने रावबो सोलाबा बेनिखायनो मुवाफोरा जाखाजोब्बाय नै संखाबाय दा बावगोन नै नोंथांमोना नुबाय ना बावगोन आरोना नोंथांमोना नुलांबाय थागोन भिडिअफोराव नायलांबाय था आरोना जोबजासिम गाइस माइनावबो बरायनाय फारिखान्थि लादों आरोना माइनाव बरायनाय जितु ओंखाम गोरलै जानाय नालाय ना नोंथांमोना नायलांबाय था फाथै गय दाउ खायसोथारलै गाइस बेनिखायनो नेनांगौ जायो न बे जाहैबाय आब'जो आरो बाबाजो ना बावथाय मुवा बावनाय नुथाय लोगोफोर नोंथांमोना नुगासिनो दं आरोना नै बेफोरबायसा बावनाय जायो आरोना बेफोरबायसा बावथाय मुवा बावनाय जायो बाथौआवहाय लोगोफोर गोबांनिया गुबुन गुबुन रोखोम थानोबो हागौ आरोना नोंथांमोना नायलांबाय था नुलांगोन आरोना जोंनि जिथु फारिखान्थिखौहाय नायलांबाय था लोगोफोर Nasıl? May mula. Mula mula. Mula. Kumra lem deng no. Kumra lem deng ni kumra. Baria. Sabu dong bay dong ada sa guys. Nih. Sabu dong bay dong. Bicara bahasa nih, apa dong? Aduh, sampai dong sih. Bisa budong ada abu. Abu. Bisa padar, apa abu? Haha, biskuit with tea guys. Salang langsing kamu tina lagi kamu jadi nah. Ya, bolong deh. Saling dengan roda ke pernah. Biasa by foreign sum dengan logofer, because social clip lana mundar nanga. Ntaman nurene, foreign be social clip lana dari logofer na. Bini phrase nga, main nomor ne hal pada tangan na positif nani. Ntaman nai lamita nugan. लोगोफोर फोरबो जोबनायनि लामायाव फैबाय बिनिफ्राय जोङो माइनाव बरायनो थाखाय ना माइनाव बरायनो थाखाय जोङो थियारि जाबाय लोगोफोर नायलांबाय था नोंथांमोना दा नै जों खुलुमनानै लाग्रोनोसै आरोना खुलुमनानै लानानै माइनावखौ थिखांनानै जोंनि जितु ओंखाम संग्रा न'आवहाय इसिं न'आव लांगोन आरोना नोंथांमोना नायलांबाय था नुगोन ना मोनगोन माने डाइरेक्ट मबाइलखौ दोननानै आं बे जितु सुट बेखौ लानाय जादों आरोना नोंथांमोना नुनो मोनो आरोना प्रपारलि बिनिफ्राय जों खुलुमनानै लाना थांसिगोन आरोना नोंथांमोना नायलांबाय था दे नुगोन आबुंना खोन्थाबो दं आरोना आबौआनो खालामबाय दं आरोना नै फारिखान्थिखौ आबौ खालामबाय दं माने जोङो माइनाव लांनो थियारि जाबाय आरोना जोंनि ओंखाम संग्रा न'आवहाय लांसिगोन आरोना माइनावखौहाय बरायनानै आइजो आरो आंजो ना नै सिगाङाव जोंनाव थांनाया आबै आरोना जोंहानि न'सुंसेया माने न' खाथिनि आबै आरोना ओमफ्राय जों दा नै थियारि जाबाय लोगोफोर नोंथांमोना नुनो हागोन आरोना
बेनिफ्राय नै आबौआ दै गोथार सारना होबाय बेनिफ्राय जोङो आवगायलांसिगोन आरोना नोंथांमोना नुनो मोनगोन नै दा जों आं सिगां जादों बेनिफ्राय उन जानाय आइ आरोना जोंनि आइ बेनिफ्राय नै आबौ सासे दा थाबोदोंना बेनो आरोना फरायग्राया आबौआ बेनो फरायदों दौरि आबौ बेनिफ्राय नै दा जों थांबाय दं लोगोफोर आंनि मोखाङाव एसे मिनिनाय नुदों आरोना बेनिफ्राय जोंहानि बाइक रेबरे बिसिङाव हाबलांसै आरोना लोगोफोर नोंथांमोना नै नुनो मोनदोंआनो भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना थ' लोगोफोर बेनिफ्राय जोङो माइनाव बरायखांनानै फैफिनबाय आरोना माइनावखौ दोनना फैबाय इसिङावहाय जोंनि ओंखाम संग्रा बाइग्रेब न'आव आरोना आइ लोखियाल' मोजाङै थाथोंसै माइनावा बाइग्रेब इसिंबाबो आरोना बेनिफ्राय दा जोङो जोबथि माने माइनाव बरायखांबाय नालाय ना माइनाव बरायखांनायाथ' जिथु फरायखांनानै बा जोबहांनायावसो जाखायो नालाय बेनिफ्राय माइनावखौ बरायखांबाय बेनिफ्राय दा जोबनायनि खुलुमबाय आरोना जोबथि खुलुमनाय बियो फोरबोआ बायसिगोन आरोना फोरबो सेफायनायनि जोबथि खुलुमनाय नोंथांमोना नुनो मोनदों आरोना बेनिफ्राय जोङो फोरबोआ जोबखांबाथाय मा खालामगोन प्रसादखौ राननानै जागोन आरोना नोंथांमोना नायलांबाय था बेनिफ्राय नै दा जों खुलुमखांबायानो बेनिफ्राय मान बावनाय हाबाफारि दं आरोना आबौ दौरिमोननो एसे मान हरगोन आरोना मान बावनाय हाबाफारि बेखौबो नोंथांमोना खोन्थिलांगोन बा दिन्थिलांगोन आरोना नोंथांमोना नायबाय था बेनिफ्राय नै आं दौरि आबौनो मानखौ होनोसै आरोना खेबसेनो होखाबाय नोंथांमोना नै नुनो मोनदों नायलांबाय था लोगोफोर नोंथांमोननिखै माबायसा फारिखान्थिफोरा जायो माने माबायसा फारिखान्थि खालामो फोरबोआव नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहर आरोना बेफोरबायसा ना गुबुनबो जायो बेनिफ्राय नै लोगोफोर नोंथांमोना नुबाय फोरबोआ बायबाय नालाय प्रसादखौ जगाल खालामबाय आरोना प्रसादखौ राननानै जासिगोन आइ आरो बाबा जगाल खालामबाय दं आरोना नोंथांमोना नुनो मोनदों नै बेनिफ्राय बेथिंजाय मा खालामदो लाइ बिसिगासिनो आरोना लाइआव राननानै जासिगोन आरोना जों गासैबो गाइस नोंथांमोना नुनो मोनदों नै बेनिफ्राय जानायखिनिखौ मान देखायबाय थायाखै आरोना नोंथांमोना अब्लाबो ससे क्लिप लादों आङो माने जोंहानि बेटाखौ लानानै नोंथांमोना नायलांबाय था नुगोन आरोना थ' गाइस नोंथांमोना नुखाबाय माबायसा प्रसेसफोर माने फारिखान्थिया माबायसा नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नुखाबाय आरोना बेनिफ्राय गोबां गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन रोखोमनि फालियो आरोना बेखौहाय आगोलथ' गुबुनमोन माने ना दाथ' सोलायबाय गोबां बाथौ होयो आरोना जोंहा बाथौआवनो होदो नोंथांमोना नुखाबाय माबायसा बेनिफ्राय मा होनबावगोन भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो बेनिफ्राय साबसक्राइब खालामना होदो दा आरो बेलासिनि 3 रिंगा जाबाय आरोना बेलासि जाबाय बेनिफ्राय जोब्बाय फोरबोआबो बेनिफ्राय मा आं फख्रियाव ना नायनो फैदों माने दाउ फैदों नामा नायनो फैदों आं गाइस बे जाहानि दाउ फैबाय थायोना दाउ गिदिर फैयो बेनिखायनो नायनो फैदोंमोन आङो ओमफ्राय दा ओंखाम जाना लानोसै गाज्रिखौ जाबाय गाज्रि जानायखौ खिन्थिलायासै बेनिफ्राय ओंखाम जानोसै ओंखाम जानायखौबो खिन्थिलायाना भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै गाइस नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायसिगोन आरोना गोदानबा साबसक्राइब खालामनो बावनो नाङा आरोना आरो नोंसोर माबायसा खालामो माने जों गोरोबदोंना गोरोबाखै कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय ना माबायसा नोंथांमोनाबो बेफोरबायसानो फालियो नामा माने फोरबोखौ होनदों आरोना आङो बेनिफ्राय दिनैनिफ्राय ओंखाम गोरलै जानोसै आरोना माइरं गोरलै जानोसै थ' नेक्स्ट लोगो मोनलायसिगोन ना